लोगोफोर, ओरैबायदि आरोना मोनसे खोथा जे खेथि मावग्राफोरनि थाखाय अखा हाबा हाबाय थाबाबो गाज्रि, ओमफ्राय अखा हायाबाबो गाज्रि। ओमफ्राय अखा हाखांनानै जि सान्दुं दुंबाय, मुलि सारनो मानो बिराद मोजां जायो। खिन्थु सान्दुंखौ गिनानै जुदि सान्दुं गोसा मुलि सारा होनबाथाय आरो खेथियकआ गैला आरो जाला। स' लोगोफोर, उफाय गैया जेब्ला दे मोजां सारना हो, मोजां सारना हो। हेल' लोगोफोर, welcome back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं, जोंबो मोजाङैनो दं। नोंथांनिया आंखौ नै दिनै भिडिअ एसे लादों। लोगोफोर, नै आङो टेंकि बानानै मुलि सारदों आरोना एम्फौ थैनायनि। खारन आजिखालि बुहुत माने एम्फौफ्रा भिन्दिखौबो एटेक खालामसै आरो। सिगांथ' एटेक खालामामोन, जायामोन भिन्दिफोरखौ, दायो जाग्रा जाबाय। ओमफ्राय दायो मुलि होनांगौ जादों आरो। नंगुमैया हाग्रा राननायनि होदों आङो, नैबे माबा एम्फौ थैनायनि होदों आरो। थ' लोगोफोर, आइजो माहारिया हायै मुंबो मोनसेबो खामानि गैया। आइजो माहारिफ्राबो हायो। मा थिंखि गाव बरदाराव गावलायनो हायोबा बे थिंखियालाय सामायनो बाथ्रा ना मा होनो। लोगोफोर, भिन्दि बारियाव एसे मुलि सारनायखौ आंजों लोगोसे नायलांफादो। कमेन्टआव खोन्थाहर दै, कमेन्टआव खोन्थाहर मायदि नुदों आंनि मुलि सारनायखौ। आं रोंदों ना रोङाखै मुलि सारनो खोन्थाहरबानो जाबाय। आंबो बारा सारफेरा, माने एसे एसे सारो आरो, बारा सारनाय जाया आङो। खोन्थाहरबानो जाबाय। ओरै आंखौ खोन्थाग्रोलाय, आंखौ खोन्थाग्रोलाय। लोगोफोर, नायनो हागोन भिन्दिखौहाय माबायदि नै एम्फौआ माबायदि मा होनो जाजोबो आरोना। नै लोगोफोर, नै बेफोरबायदि फुरा गब्लंजोबो आरोना एम्फौ जाबाथाय। सिगां माने सिगांनि समाव बिदि जायामोन आरो, ओमफ्राय दा जासै। ओमफ्राय आं ओंखायनो एसे एम्फौखौ दुर बागाव खालामदों आरो। नै बेखौ ओरै गासिखौबो होजोबगोन आं। ओरै खोन्थाहरलाय बागानखौ एसे। बेखौ माने गासिखौबो आङो सारजोबगोन आरोना लोगोफोर। ओरै खोन्थाहरदो। थ' बेखिनियानो लोगो, बेखिनियानो। माने आङो सारखांना लानोसै। बेखौ सारखांनायनि उनावहाय बबेयाव सारहैगोन आरो नोंथांमोननो खोन्थाबाय थागोन। दा बिदिब्ला आङो सारखांथारसिगोन। लाइन मोनसे दंबावो आरोना। नै लोगोफोर, आङो टेंकि बानानै मुलि सारगासिनो। आं दिनै थफिबो हमलायदों, नै बोरायनि थफिखौ। मानो होनबा सान्दुं गोसा नालाय, आङो खर'आव लाग्रा साथाखौ लाबोनो बावबाय बारियाव फैनायाव। ओमफ्राय नंगुमै थफिखौ हमबाय आङो, खारन मेगनावहाय एसे सायख्लुम नांबा मोजां मोनो आरोना। लोगोफोर, दायो लाइन मोनसे दङ, आङो पाम्प होना लानोसै आरोना। नै आङो आखाइ मोनसेजों मबाइल माबाबाय बा आखाइ नै माबाथ' अलरेडि जाखाबाय नालाय, आङो नोंथांमोननो खोन्थालांनि र'। आं सारनायखौहाय आङो फाइनालि सारखांबायानो। नै बे गासैखौबो सारखांबाय, नैबे लाइनसेल', अनलि बे लाइनसेल' दंसै आरोना। थ' बिदिबा आं सारलांसै बेखौ। बेनि सारखांनायनि उनाव आं बेलेगाव सारहैनोसैलाय। नै लोगोफोर, आंनि सारनायाबा जादोंना जायाखै आरो आं बायदि सोर सोर बिदि जेनेबा आइजो माहारिफ्रा मैगङावहाय मुलि सारो, कमेन्टआव अननानै खोन्थाहर। होमब्लाना मिथिगोन आङो, आं बायदि सोरबा बेबायदिनो थिंखि सारनानै मुलि बिदि सारो होननानै आंबो मिथिनायनि आरोना। बेथ' गोरा खामानि नङा बारु लोगोफोर। जेनेबा नोङो थिंखिखौ फुरा बाजोबनो हायाबाबो हाफ बानानै गान सारनो हायो नालाय। लोगोफोर, ओरैबायदि आरोना मोनसे खोथा जे खेथि मावग्राफोरनि थाखाय अखा हाबा हाबाय थाबाबो गाज्रि, ओमफ्राय अखा हायाबाबो गाज्रि। ओमफ्राय अखा हाखांनानै जि सान्दुं दुंबाय, मुलि सारनो मानो बिराद मोजां जायो। खिन्थु सान्दुंखौ गिनानै जुदि सान्दुं गोसा मुलि सारा होनबाथाय आरो खेथियकआ गैला आरो जाला। स' लोगोफोर, उफाय गैया। जेब्ला खेथिखौ मावो अब्ला मोजाङै मावनांगौ, मोजाङै मावनांगौ नालाय। सान्दुं अखा सैसोनाथ' मावनांगौ जाहैखायो खेथि मावग्राफ्रा। बेखायनो आरो लोगोफोर, दायो माने जोंहा नैबेयावहाय नैबे मोनसे लाइन, मोनसे हाफ लाइन आरो केरेला दङ। बेयावहाय बेलेग मोनसे माबानिफ्राय जेनेबा थांनाय बोसोराव गायनायावहाय। जि बेगर मोननानै सिरलाबायनाय बेफोर माने रज'दोंमोन आरो बेखौनो जावखुनानै बिदि लायना गायफैनानै दङ आरोना। बियो माबायदि फिथाइ थायगोन जों मिथिया, खिन्थु गायनानै दोनदों। ओमफ्राय दायो बिराद खुसेंग्राफ्रा अरफायबाय आरोना। गोदान पेकेटसे मोनसे हाफ लाइखौ माने गोरलै गोरलैखौहाय माने पेकेट मोनसे लाबोनानै गायदेरनांगौसो जाबाय आरोना लोगोफोर। माबायदि थायो उनाव नायनोसै। खिन्थु बेखौबो खुसेंग्रा बायदिसिना एम्फौ अरदों नालाय, बेयाव जिहेथु मुलिया बे एम्फौनिनोखा एसे दंबाव, बेखौ होनोसै आरो आं। लोगोफोर, नायलांदोलाय जोंनि केरेला बागानखौ, लायनोसैल' जोंनि केरेला बागाना जायो। लोगोफोर, आजिखालि मुलि नङाबाथ' बहा मैगं थाइगं बोखांनो हानो? नोंथांमोनाबो दासान्दि एसेबां मैगङावहाय मुलि सारो मा सारो होननानै, खिन्थु साननायजोंल' जाया, बुंनायजोंल' जाया। खनसे गायनानै नायबा मिथिगोन आरोना, बेफोरखौ फोथांनो माबायदि खस्थ' नांगौ, माबायदि मेहनत खालामनांगौ, गायग्राफ्रा मिथियो आरो। जेनेबा खायफा होनोना जाग्राफ्रा, मुलि होनायसो दां, मुलि होयैसो नांगौमोन होननानै। खिन्थु मुलि होयै मोनगोन, खिन्थु फिथाइया मोजां जानाय नङा। एम्फौ सुनाय मा सुनाय, ओमफ्राय बिदिनो खहे खथे बेफोरबायदि मोनगोन आरो। खिन्थु जाग्राफ्रा बिदिखौ नागिरा, मोजां नागिरो, खिन्थु मुलि होयै नागिरो। बहा मोनोना लोगोफोर बिदि नोंथां जायो जानो? कमेन्टआव खोन्थाहरलाय आंनो। जेनेबा मुलिबो होआखै, फिथाइयाबो बिराद स्लिम स्लिम। सोरबाफोर बिदि गायनानै दिहुननो हादों नामा आजिखालिनि जुगाव? आरो सिगांनि जुगावथ' जेबो नङामोन, सिगांथ' हायोमोन बारु। ओमफ्राय दानि जुगावथ' फ्राय खम, बहुद खम, बहुद खम, माने हायानो दां बेफोरबायदि मोनो आरो आङो दानि जुगावहाय।